Silingkar, Silingkar, गासैबो Silingkar. Aku nak kerlangka. Ang bibsa tadi ko beri jatuh lana hawana. Bispa, aku mana alai selaga kena bispa. Aku mana alai selaga langka. Kasih berselingkar terbaik. Ayah ini mana kapatai? Nang bawa gus kan kapatai na ayah. Tak apa ayah. Jangan dung na ayah. Nang kau jangan naik. Sa. Silingkar, Silingkar, गासैबो Silingkar.
औ थांगौ मा जाखो बेयाव फै बेयाव जिराय फै बैयाव मानो थांदों नोंलाय मानो हैदों नों आंहा माइ सोनायदोंमोन इसिबां मोजां समायना नुयो माइखौ बेयाव मानसि आरो नोंलाय बोरैबा गलांगोनबो दोद है फै ओहो जिराय आङो गिलु बालु गलांबासो जागोन दा नों गथ' माखौबा गिसोगारदों टाउननि मानसिखाय गामियारियाव गिलायो नामा गिजा जायो नामा इसिबां गोथौ हाखराव गलांबा आथिं आखाइ मोननाय नङाबो नोङो फै फै ओंखारबो बैजों बेरायहैनो फै आं जायगा नुफेराखैना गोलैगोन बैजों थांसै फै थौ खखा खावैनो रैमालि थारैनो नोंसिनि जायगाया जोबोद समायना नोंगौ औ आरो बेजों लोगोसेनो नोंनि महराबो जोबोद मुहिनां थगायबायसोदां गावहा सायो आं ओरैनो होनाखैना फै बेयाव दसे जिरायनोसै आं थाबायनो बाबाय थु दसे रैमालि नों माइ गायनो रोंदा रोङा रोङा जाबाय दुब्लिनि खामानिखौ गासिबो रोंजोबो आं जों गामियारि सिख्लाफ्रालाय गायनाय फुनाय संनाय खावनाय गासिखौबो रोंजोबखायोना बिनिखायनो आंबो गामियारि सिख्लाफोरखौसो जोबोद फसायो रैमालि आं सासे नागिरना हो दे नोंसोर टाउननि सेंग्राफ्राखि जोंबायदि गामियारि सिख्लाफोरखौ लागोन दा बे आया मोजां मोनलायनायालाय मा गामि मा टाउन गोसो गोरोबलायनानै मोजाङै संसार जालांनो हाबानो जाबायना आरो मालाय गामिनि सिख्लाफ्रासो संनाय खावनायाव रोङो नाथाय टाउननि सिख्लाफ्रा बिदिखौ रोंबावा दे एसेबां मानि बुंबाय थानांला थौदो बैजों दसे बेरायहैबावनोसै ओमफ्राय थांसै थौदो मा गोबाव जाबायमोन एसे लेट जाबोदों आङो फैसाया मोजाङै बाहाय जागोन आदा ओमफ्राय नों दा अबाव थांगोन न'आव थांसै एसे खामानि दं बेयावनो थांनो आं आदा मा जाखो आदा नों बिराद खस्थ' मोननांबायना थोद जाम्बा गथ' मा बुंलाबाय थायो नोंलाय नोंल' मोजाङै था फांफुं दाजा आदा आंखौ बिदि दासानसै आं सिगाङाव जा मावबोबाय आं दासो बुजिबाय आं गावनो जोबोद खस्थ' मोननांबाय आदा आरो बेजों लोगोसे नोंखौबो खस्थ' होबाय बिदि नङा फंबाय सिगां जाथायाव गोसोआव लाबोनानै दुखु दालाबो फंबाय आदा नोंनो आंनि बिमा बिफा बायदि जाबाय आंनि बे जिउआ नोंनि आखायावसो थाबाय आं आरो जेबो बुंनो रोंला नोंनि बुंनाय बायदिनो आं सोलिलांनो नाजागोन दे जाबाय आं थांनोसै मोजाङै था
माला फैस्लाबगोन नोंलाय? सोरमोन बियो आरो नों मानो गाबदों? आदासो। आदा फैदोंमोन। बिदा फैनायावलाय मानोथो गाबनांगौ जाखो? बोरो आखायाव मा लादों? नोंसिनि बिदाया होलांनाय? आदानि महरखौ नुनानै आं दुखु जायालाबानो थानो हाया। मानो? बिदाखौ नुबालाय मानोथो दुखु जानांगौ नोंहालाय? आंहा बिमा बिफा गोमाजानायनिफ्रायनो आदाया आंखौ नायबोदों, जोथोन लाबोदों। आं मिथिगौ आंनि जिउआव जा जाथाय जालांदों बेफोर गासिबो आंनि थाखायनो जालांदों। बेफोरखौ बावगारजोबनानैब्लाबो आदाया दिनै आंनि सायाव गोबां अननाय दङ। बिनिखायनो आं आदानि महरखौ नुब्ला ओरैनो गाबालासिनो थानो हाया। मा जाथाय सायखं? दङ। जानानै थांखांनाय गोबां जाथाय दङ। जाय जाथाया रावनिबो जिउआव जाफेराखै होननानै आं सानो। नाथाय बेफोरबायदि जाथाया दिनै आंनि जिउआव जाबाय। आं हारसिं थानायावनो बे जाथायखौ गोसोखाङोब्ला आं आंनि जिउखौ फोजोबना लानो गोसो जायो। रैमालि, बेफोर जाथायखौ नों सोंनानै आंनि गोसोआव दुखु होनो दासानबावसै। आं बेफोर गासिबो जाथायखौ मोजां सम लानानै नोंनो खिथाजोबगोन। बुजिबाय आं। नोंनि बायदि नङाब्लाबो आंहाबो दुखु दं। नाथाय आं रावनोबो फोरमायनो लुबैया। थुदो बिदिब्ला थांसै। जाबाय दे जाबाय। ओमफ्राय एबार खनसेयाव नोंसिनि नोंदाया फैबावोब्ला आंनो खिथाथारनांगोन। आं नोंसिनि आदाखौ जि नायनो लुबैदों। जागोन दे, थुदो। रैमालि, बेसेबां हराव माखौ एसेबां सानहाबनानै गाबबाय थादों नोङो? सानदों गोसोनि माबा मोनसे खोथा, जिउआव जालांनाय माबा मोनसे खोथा। खोथा? मा खोथा रैमालि? आंनोबो खिथानो हागोन नामा? ओहो, नाङा, आं खिथाया। मानो खिथाया? आंनोबो खिथाना रैमालि। आं नोंनो खिथानानै नों मिथिनानै नों मा खालामगोन? आंथ' जेबो खालामनो हाया। नाथाय आंबो सिगांनिफ्रायनो दुखुजोंनो गेलेबोनांनाय। बेनिखायनो आंबो गुबुननि दुखुखौ मिथिनो लुबैयो आरो हेफाजाब होनो लुबैयो। सायखं, नों आंनि दुखुखौ मिथिनानै मा हेफाजाब होनो हागोन नों? नों आंनि दुखुखौ मिथिनानै हेफाजाब होनो हाखानायानो नङा। नों हानाय नङा सायखं, नों हानाय नङा। हानायमानिखौ नाजागोन। नाथाय जाथायखौथ' मिथिग्रोनो हो। सोरखौबा सोगाबनानै थांनानै थागोन ना सोरनिबा थाखाय गाबनानै थांनानै थागोन, बिदि माब्लाबाबो दासान। मानसिनि जिउ जोबोद फिसा। माब्ला मा जायो बेखौ रावबो बुंस'नो हाया आरो रावबो मिथिया। बेनिखायनो बयखौबो खुसियाव दोन आरो गावबो खुसियाव थांनानै था। मानोना थैनाय आरो थांनाया
बियो जोंनि आखायाव गैया नों साननाङा जे सोरनिबा गोसोखौ दोरफो दोरफो खामग्लिहोनानै गावनि गोसोआ खुसियाव थानो हागोन नों बेखौ माब्लाबाबो दासान रैमालि थारैनो नोंहा मा जामारदों मोजाङै खिथा मानो नाङा सायखं आं नोंखौ मैया दाख्लैसो लोगो मोनदों अब्ला आं नोंखौ फोथायनानै आंनि जिउनि सोमोन्दै मारै खिथानो आंनि गोसोआ एसेबां माने गाज्रि नङा जे सोरनिबा दुखुखौ मिथिनानै आरो बिनि जिउखौ आरोबाव दुखुसिनाव लाबोग्रा दुखु आंहाबो दङ नाथाय दुखुखौ सोंग्रासो आंहा रावबो गैया सायखं नोंहाबो दुखु दङ सायखं नोंहा मा दुखु दङ सायखं नोंहा मानि दुखु खिथाना दे नाङा रैमालि आंसो नोंनाव सिगांग्रो सोंग्रोदों बिनिखायनो नों जेब्ला खिथागोन अब्लासो आंबो खिथागोन खोनासं सायखं सोरां नों आंनि फंसेबो बुंनाय खोथाखौनो मानिया अब्ला आं नोंजों बोरै गोरोबनानै थानो रैमालि गनायथाव बाथ्राखौ आं गनायगोन नाथाय गनायथावै बाथ्राखौ माब्लाबाबो आं गनायनो हानाय नङा मा नों ओरै खारलाय समाजनि खामानि मावनानै न'खरखौ सान्थि मथे खुंलांनो हागोन सानदों नामा